जे बर' हारिनि खामानि मावनायनि मुङै जोनोम मोननाय दानि UPPL आरो BPF हान्जाया आलदा आलदा जाबाय थायालासे माने ज' जानानै खामानि मावलायनांगौ। आरो बे मोनसे बरायथाव मुभ, जों बयबो बरायनांगोन बर' हिसाबै जे गोदोनिफ्रायनो माने सुथुर बायदियै मोनसेया मोनसेखौ माने लालायनानै आवगायबोबाय थाबाय। बियो जे दिनै गमामायै दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनायाव गावबा गावनि सार्थखौ नागारनानै जुदि खौसे जानो हायोब्ला, न'खर मोनसे गावस्रानाया ज' जाफिनोबा बेनिख्रुइ गोजोनथाव बाथ्राथ' जेबो जानो हाया। बारा दा बारगोन, माने बिटिसिनि बिसायख'थिया आरो गोबाव गैला, माने बिटिसिनि बिसायख'थियानो जाग्रोगोन नालाय, आरो गासै राजखान्थि हान्जाफ्रानो बिसायख'थियानो बयनिबो गुबै थांखि लक्ष्य। देरहानाय जेननायनि बाथ्रा थायो, बेवहाय जुदि देरहायो अब्ला साननाय बायदियै रायजोनि खामानि मावनो हायो, आरो जुदि बेवहाय जेनो अब्ला 5 बोसोर नेनानै थानांगौ जायो। ओंखायनो बयबो जानजि खाफ्राबाय, आरो बयबो जानजि खाफ्राबाय नालाय बेबायदिनो माने जेरावबो राजखान्थियारि मोनसे आबहावाखौ दा नुनो मोनगासिनो दं। UPPL आरो BPF नि जि खौसे जालायनाय, बेबो बेफोर बाथ्राया सम सम फैयो। बबेबा राजखान्थि हान्जाया जेब्ला हारसिङै माने हानाय नङा बायदि सानो आरो ज' लोगो जालायोब्ला देरहासार जानो हागोन बायदि सानो, अब्ला बेफोरबायदि बाथ्राया फैयो आरो मोनसे पार्टिया मोनसे पार्टिखौ एप्र'च खालामो। दुलाराय बर' फरायसा आफादाबो आपिल खालामनायखौ नुदों, आरो दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि हान्जा नङा, नाथाय बिथांमोना बर' हिसाबै बर' गासैखौबो राजखान्थियावबो खौसेखौ जाजानो लुबैयो, बियो स्वाभाबिक। आरो बेखायनो बिथांमोना आपिल खालामदों जे बर' हारिनि खामानि मावनायनि मुङै जोनोम मोननाय दानि UPPL आरो BPF हान्जाया आलदा आलदा जाबाय थायालासे माने ज' जानानै खामानि मावलायनांगौ। आरो बे मोनसे बरायथाव मुभ, जों बयबो बरायनांगोन बर' हिसाबै जे गोदोनिफ्रायनो माने सुथुर बायदियै मोनसेया मोनसेखौ माने लालायनानै आवगायबोबाय थाबाय। बियो जे दिनै गमामायै दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनायाव गावबा गावनि सार्थखौ नागारनानै जुदि खौसे जानो हायोब्ला, न'खर मोनसे गावस्रानाया ज' जाफिनोबा बेनिख्रुइ गोजोनथाव बाथ्राथ' जेबो जानो हाया। गतिके हारिनि बेलायाव बे नङा, बेबायदि खुनु बाया दंबायनो थायो। माथ्र बिसायख'थिनि बेलायाव दाख्लै मानाव गेदेर माने आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों जे बिजेपिया इलेक्सननि थाखाय जानजि खाफ्रानांगौ बिटिसि इलेक्सनाव, आरो आगोलनि बायदिनो हारसिङै गेलेगोन। माथ्र बिथाङा बे बाथ्राखौल' बुंदों, आरो आगोलनिफ्रायनो हारसिङै गेलेबोबाय थादों। आरो बिजेपिनि बेलायाव बेनो, गासै बिजेपि मावथिफ्रानो दिनै माने डिमान्ड खालामदों जे बयबो जों इलेक्सन गेलेनो मोननांगौ, नांगौबा जेनगोन होनब्लाबो गेलेनो मोननांगौ। दा बेफोरबायदि माखासे जाहोन थायो। आरो जेला इलेक्सन गेलेया होनो अब्ला आरो मानो बिजेपि खालामनो, दस्रा हान्जायाव माने थांगोन। बेबायदि माखासे सिटुवेसनफोर फैनायनि जाहोनावनो राजखान्थि हान्जाया अरायबो पार्टिनि मावग्रा दांग्राफोरनि सायाव सोनारनानै बेफोरबायदि थांखिखौ लाबोयो। आरो सिट शेयारिं आगोलनिफ्रायबो गैया, आरो दाबो माने बिसायख'थिनि सिगां बे बाथ्राया जेबो माने बिदि सावरायनाय फैयाखै। नाथाय माने बिजेपि हान्जानि जिथु मावफुं आफाद, बे मावफुं आफादाव बे थांखिया फैदों, आरो चिफ मिनिस्टारा गाव पार्सनेलि बे खोथाखौ बुंदों जे बिजेपि जायफोर दं माने मावथिफोर, बिथांमोना दा बेवहाय गासिबो समस्थियावनो खामानि मावनांगौ, आरो गासै समस्थियावनो बिजेपिया हारसिङै इलेक्सन गेलेगोन। दा बे नाथाय जोंनि एलायन्सआ बायनायनि खोथा गैया, एलायन्सआ एलायन्सैनो थाबाय थागोन। गतिके इलेक्सनाव फैगासिनो दं, गतिके दा बेबायदि जेबो गैया मानसिफोरनि साननाय। गतिके मोनसे बेसेबांबा गिदिर पार्टि दिनै बिजेपिया मोनसे भारतीय राष्ट्रिय हान्जा दल, बिसिनि माने बिसिनि आं दा स्पिकारखाय होनदों, आरो जि दैदेनगिरिफोर, बे दैदेनगिरिफोरनि नोजोरफ्रा गोबां गोजानसिम सौहैयो। आरो पार्टिनि डिसिसना UPPL BPF बायदि लकेलि जाया, माबा मोनसे थांखि लानांगौब्लाबो बियो एकदमबारे राष्ट्रिय कमिटिसिम थांनांगौ जायो आरोखि। दा राजखान्थिनि बेलायाव जेब्ला बिटिसिनि बाथ्रा फैबाय, बिटिसिआव बिजेपिया बेबायदि नुसारजानाय रावबो दैदेनगिरि गैया, आरो बेवहाय आगोलनिफ्रायनो मैखोम मोनसे भाव लाबोआखैखाय मानसिफ्रा नागिरो कि सोर सोर जानो हाथाव, माने बेफोरखौ दैदेनग्राया बिटिसिआव खामानि मावग्राया। दा बेवहाय आं दं नालाय बिटिसिनिफ्राय आरो दिनैहाय स्पिकार हिसाबै दं नालाय आरो जोंहा नै सन्तोष खजर दं एक्स एमपि, बेबायदि माखासे एक्स एमएलए बनेन मोसाहारि बिथांमोन माखासेफोर दं जायफ्रा आगोलाव माने एमपि जाबाय एमएलए जाबाय, अब्ला बिसोरखौनो लानानै सावरायनाय जायो, साननाय जायो। आंनि बेलायावबो बेबायदि सोरबा नङा सोरबा बेबायदि मोनसे साननानै सावरायलायनाय बुंलायनाया जागोन, नाथाय बिजेपिनिफ्राय दाबो बेबायदि गैया। सोरखौ बिबान होनानै माबायदि इलेक्सननि थाखाय माने हाबाफारि लानानै खामानि मावो, दाबो बिजेपिनिफ्राय बेबायदि जेबो जाथ'वाखै। बिटिसि इलेक्सनखौ मात्र दल हिसाबै खामानि मावनोल' खावलायथ'दों। बेराफारसेथिं आंहा व्यक्तिगत भाबै बेवहाय आंनि बुंनाय, आंनि साननाय, आंनि हास्थायनाय बिदि जेबो गैया। आरो दिनै आंखौ जोंनि पार्टिया जि बिबान होदों आरो बे बिबानानो आंहा माने सानफ्रामबो माने रेस्ट गैयै रुजुनखौनो हायै दिनै सारा आसामनि बे मोनसे बिधान सभानिनो आंखौ बिबान होदों। दिनै अल इण्डियानि जोंनि जिथु बिधान सभाफोर दं बिसोरनिजों आङो एस'सियेसनाव दं, प्रेसाइडिं अफिसार्सआव गुबुन गुबुन स्टेटआवबो थांनांबाय थागौ आरो जयैनो खामानि मावनांगौ। इन्टारनेसनेल जिथु कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सियेसन बेखौ इण्डियानिफ्राय आंखौ रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै आंखौ बेवहाय होनानै दोनदों। जि भारतनिफ्राय साथाम सोद्रोमा थायो बेवहाय आं सासे, नैथि टार्मनि थाखायबो आंखौ दा होदों आरो आंनि माने नैथि टार्मा आरोबाव दा बोसोरथाम दंबावो माने कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सियेसनाव। दा बेबायदि गोबां खामानि जेराव आंहा दङ, आंखौ बे बिबानखौ होनानै दा खामानि मावहोगासिनो दङ। गथिखे बे बेलायाव आं सानो आरो बेबायदि माने गुबुन बाथ्रा फैया। मोनसेयाथ' आंहा पार्टियाव बिदि जेबो बुंनांगौ गैया, एथ'बां मोनसे मा होनो आंनो।